सोरां सोरां आंखौ निमाहा होदो जेनि मानो सोरां नोंनि अननायजों गेलेनायनि थाखाय नोंखौ नंखाय गोसोजों गोसो थोफ्लानायनि थाखाय अब्ला नों आंखौ मोजां मोनमारामोन नामा सोरां मानो सिरि थाखो जेनि जों बायदि सुबुङा सिमां नुनायनि जेबो मोन्थाय गैया आं गियो जेनि सोरखौबा गावनि असे खालामनानै बेनि जिउखौ फिन खोमाफिननांगौ जायोब्ला बेनि दुखुआ माबायदि बेखौ आं मोनदाङो समा मोनफ्रोमबो आगानाव सोलायो सोरां नों आंखौ मोजां मोनो बा मोजां मोना बे बाथ्राखौ आं नोंनाव सोंथ'ला नाथाय नों फंसे बाथ्राखौ मोनथिनानै ला सोरां आंनि जिउआव मिनिनाय लाबोनाय गिबि सुबुङा नोंनिफ्राय आं गावस्रानांगौब्ला आंनि जिउआ बे बुहुमाव नङा बै न'रसो मारुआवसो जागोन जेराव आं नोंखौ नेनानै थागोन जेनि